मिक्सार यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय नोंथांमोननियाव गिबियावनो आं निमाहा बिनो सानो मानोना दिनैसिम आं जिखिनि भिडिअ होबोदों बेफोर भिडिअ नोंथांमोना गोबाङानो सोंथि सोंबाय गोबाङानो कमेन्ट खालामबाय नाथाय आं बेफोर कमेन्टफोरनि बेफोर सोंथिफोरनि रिप्लाइखौ आं नोंथांमोननो होनो हाया जायो बेनिखायनो नोंथांमोननो आं मोनसे स्पेशल भिडिअ लानानै फैगासिनो गाबोन सानदे नालाय गाबोन सानदेयाव नोंथांमोननो मोनसे Q&A भिडिअ लानानै फैगासिनो नोंथांमोननि सोंथिफोरखौ बा नोंथांमोननि कमेन्टफोरखौ आङो गाबोन मोनसे भिडिअ बानायनानै नोंथांमोननो रिप्लाइखौ होगोन बेनिखायनो नोंथांमोननियाव माबाफोर सोंथि दङब्ला दिनैनि बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामनानै सोंहर आं गाबोन नोंथांमोननो मोनसे स्पेशल भिडिअ लानानै फैगासिनो जायाथों मानो लोगोफोर जोंहानि बे फुख्रि दङ बे फुख्रिनिफ्राय दाखालि बावै JCB जावदोंमोन JCB जावनानै बहाय हा गोदान खोदों आरो बेनिफ्राय बे हा गोदानाव ओरैनो थास्लायस्लाय जों मैगं थाइगं गायनो नायदों आरो बेनिफ्राय नै हालदै दङ बहाय बे हालदैखौ आं दिनै गायगोन आरो बहाय आरो बे हा गोदानाव दायो मैगं गायबा जोबोद मोजां जाथारगोन बेनिखायनो मैगं गायनो सानदों आङो बेनिफ्राय बायदिसिना मैगं गायगोन ओमफ्राय दायो गिबियावनो जोङो बे हालदैखौ गायना लाग्रोनि हालदैखौ माबायदि गायो नोंथांमोननो खिन्थिगोन आं दिनै खदाल लादों आरो हालदै लादों बेखौ मोननैखौल' नांगौ गुबुन जेबो नाङा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो आं खदाल लाबाय खदालजों जों दायो जावनोसै आरो बेखौ जावनायनि सिगांनो जोङो बे गनजों एसे सिदासिन होना लादों मानोना दिरुं बायालासिनो बे गनखौनो होबाय आरो सिदा जानाय बायदि नोंथांमोना नायलांबाय थादो जावनायखौ माबायदि जावो आरो माबायदि गायो दायो आं लाइनसे जावखांबाय आरो आं जावबाय थानांगोन मानोना हालदैया बे लाइनसेयाव जानाय नङा लाइननि लाइनथामसो जागोन बेनिखायनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बेखौ होगोन स' आं जावना लाजोबनि गासैखौबो लाइननै लाइनथामसो आरो बेखौ होगोन आं नोंथांमोना नायलांबाय थादो दायो आं गायनोसै बे हालदैखौ बहाय गायनोसै आङो नोंथांमोना नायबाय थादो गायनोसै बेनिफ्राय बेखौ गायबाय फार्स्टआव बेनिफ्राय आरो बे गायनाय स्टाइला बेबायदि गोलाव गोलाव जानांगोन बेबायदि जावबाय नालाय हाखौ बेनिखायनो बेबायदि गोलाव जानांगोन आरो बेनिफ्राय 1 फिट गोजानाव बेखौ आरो गायबावनांगोन नङाब्ला जोंनिया उनाव जुदि बेदर थाङोब्ला जोंनिया एसे डिस्टार्ब जायो ओंखायनो सिङाव बेयो गायनाय लोगो लोगो देनां जोङो बियो खिलिब्ला बा बियो गिदिर जायोब्ला बे बेदर थांगोन नालाय बेनिखायनो बेनि बेदरा एसे गोसारनांगौ जायो नालाय बेनिखायनो जोङो 1 फिट गोजानाव बेबायदि गायनाय जाबाय आरो नाय बेनो गायलांबाय थानोसै लारिनै जाबाय आरो गायबावनोसै लारिनै नोंथांमोना नायबाय थादो दायो बेबायदि हासार होनांगोन बेबायदि हासार होयोब्लासो बे मोजां जागोन मानोना बे गोदान हा नालाय गोदान हायाव हासार थायाबा जानो हागौ नालाय बेनिखायनो जोङो बे गोबोरखिनि हासार नेचारेल हासार जायखौ जों मोसौनिफ्राय मोननाय बे गोबोरखिखौ जोङो बेयाव होबाय बेयाव होगोन गासैयावबो दायो जों गायखांबाय गोबोरखिबो होबाय बेनि सेर सेराव गोबोरखिबो होदों दायो जों बेखौ फबनांगोन दा फबनोसै आं बेखौ
लोगोफोर दायो आं हालदैखौ गायखांबाय थ' नोंथांमोना माबायदि मोनखो आं मिथिला जिहेतु दायो ब्लग भिडिअफोरखौ बेखौ नायबाय थानांसिगोन बाहेरावबो थांनो हाया नालाय दायोथ' बन्द' गोबाङानो बेनिखायनो न'फोराव थानानैनो बेफोरखौनो भिडिअ बानायबाय नोंथांमोनाबो बर मोनो जानांगौ बाहेराव थांनो मोना नालाय बेनिखायनो बेफोर भिडिअखौनो नायसाबदो अननानै दिनैनि भिडिअ बेखिनियानो आं दिनै नोंथांमोननो खोन्थाबाय माबायदि हालदैखौ गायो नोंथांमोनाबो निसय नुखाबाय जानांगौ लोगोफोर बे हालदैखौ जों सानसे समाव देरोब्ला रायोब्ला बेखौ जों बुरनानै जोङो मोजाङैनो दै गुदुङाव रुनानै बेखौ फोरानगोन आरो फोराननायनि उनाव जोङो मिसिङाव बेखौ गुन्दै खालामनानै जोङो टेस्टि पियर जोङो हालदैखौ मोननो हागोन आरो लोगोफोर आं दहाय नोंथांमोननो गिबियावनो बुंखादोंमोन जाय नोंथांमोना माबाफोर सोंथि सोंनो दङब्ला दिनैनि बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामनानै सोंहर आरो बेफोर सोंथिनि फिनखौ बा बेफोर कमेन्टनि रिप्लाइखौ आं गाबोन नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायनानै होगोन नोंथांमोननि गोसोआव माबाफोर सोंथि दङब्ला दिनैनि बे भिडिअनि गाहायावनो सोंथिखौ सोंब्लानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ